हाबा जानो गोनांमोन आंथ' नोंनि हौवानाव 50% नोंनि हौवानाव 50%ल'सो बिदों बेबो शेयारनि थाखायसो बेबो शेयारनि थाखायसो नोंखौथ' देहायारि सोमोन्दो खालामनो गियाखैना आरएन फिल्म प्रडाक्शननि स्टुडिअ गोदानाव भइस डाबिं लानायनि नुथाय Kalau udang-udang beneran kayak Dah. Nah. Dah. 네. 사람 우렁우렁 문자나니 어서불러 주부리 자den 싫어? 우렁우렁 문자나니 어서불러 주부리 자den 싫어? 자. 뭐? 사람 해만해. 사람 우렁우렁 문자나니 어서불러 주부리 자den 싫어? बै आखाइजों नोंनि गासै प्रपार्टिखौ लिरनानै होनांगोन आरो 가만 잠깐 나랑 상관은 뭐야? 아 잠깐 다시 나는 또 आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना